अल आसामनिफ्राय मोनसे अफिसियेलि जोंनियाव मोनसे नटिस फैनाय जादों। गाबोन ग्रेड 3 नि जा साखरिनि जा मोनसे आनजाद दा बे थानायलाय मोनफ्रोमबो दावबायथिलियाव मोनसे एखे रोखोमनि नटिफिकेसनखौनो हरनाय जादों। दा बे लेखायै जोंनि सुकि पिकनिक स्पट दाबो जोङो गाबोननि सानसेनि थाखाय गभर्नमेन्टनि नटिफिकेसन होनाय लेखायै जोङो सानसेनि थाखाय नैबे सुकि पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनानै लाखिथ'नाय जादों। बेनिफ्राय बेजों लोगोसेनो मोनसे गोनांथार खोथा रायजो राजाफोरनिसिम फोसावनो लानाया बेनो, नैबे सुबनखाता ओनसोलखौ थांखि खालामनानै जोङो बेवहाय मोनसे मेगननि बेराम, गोबां मानसिया मेगननि बेरामजों भुगिनानै दङ। बे खोथाखौ गोबां समनिफ्राय जोङो खोनाबाय थानायलाय दिनैनिफ्राय जोङो मेगननि बेसेन नाङै मोनसे आनजाद नायनाय, बे मोनसे फ्रि आइ चेकआप बेखौ जोङो बावहाय लानाय जादों। दिनैहाय गोबां मानसि जानायलाय नायख'नो हायैलाय बेखौ जोङो फैगौ बुधबारसिम जोङो लानाय जादों। दिनै जिखिनि हायो बेखौ नायनानै बुधबारै आरो सानसे लाबावनाय जाबाय। दा बेवहाय सुबनखाता, नट अनलि सुबनखाता, साखाथि फाखाथि थानाय गोबां ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै बेसेन नाङा लासे मेगननि बेराम नायनानै लानो हागोन। दा बेखौ रायजो राजाफोरनिसिम फोसावहरनाय जाबाय। आसा खालामो गाबोननि जा मोनसे सानसेनि थाखाय नैबे पिकनिक स्पटखौ बन्द' लाखिनाय जादों, बेखौ बयबो अननानै सरकारनि नियम खान्थिखौ मानिनानै सानसेनि थाखाय बन्द' लाखिनायाव जोंखौ हेफाजाब होयो, बेखौ जोङो आसा खालामनाय जाबाय। सुकि पिकनिक स्पटनि हिमालय सेरफां संख्रि हाजो ससाइटिनि जानानै बेखौ गासै रायजो राजाफोरनिसिम गुंग्रायै खावलायहरनाय जाबाय। बयबो जाहाथे सरकारनि रुलखौ मानिनानै सोलिलायो।